मा होनखो बिहामजो? बिदिबा आबा सोरांनि जेबो खबर मोनमाराखै दासिमबो? आयै आरो खबराथ' मा? सोरांनि फनखौल'सो मोनदों दाबो। मा? औ आयै औ। आरो बेबो फनानो जोबोद गाज्रि हालोदाव मोनदों। मानसियासो बहा दं दायो जेबोखौनो मिन्थियाखै दाबो। हे आफायसो मा बुंखो नों बिहामजो? औ जेरै ओमफ्राय फना मोनदोंबालाय मानसिखौलाय मानथो बहाथो थांखो बेलाय? बहा थांखो सोराङा आयै? पुलिसाबो नागिरगासिनो आरो फनखौ लानानै थांबाय। फनानो जिबायदि बायखाजोब्बायमोन, गाज्रि जाखाजोब्बायमोन। सोरथो बिदि खालामखो होमबा बिहामजो? मिन्थिया आयै सोर बिदि खालामखो सोरांनि फनखौ? आरो सोराङाबा मा जाखो? बिराद गिनाय मोनबाय आं आयै। बहा थांमारखो सोराङा? आबा सना मा जामारखो होमबा नोङो? ओमफ्राय पुलिसा मा होनदों जेरै? बिसोरबो मालाय मा होननो, डाइरेक्टलि नागिरनानैबो मालाय बहाथो नागिरना मोननो। जायखिजाया बिसोरबो गावसिनि डिउटिखौ खालामगासिनो। ओमफ्राय मिन्थिगौ ना आयै, आं पुलिसखौ लानानै मायामोनावबो थांदोंमोन सोंलु सोंला खालामनो। बिसिनि न'आवबो नागिरजोबदों, नाथाय आरो मायाबो बुंदों सोराङा थाङाखै होननानै। जिथु आरो सोरांनि कल लिस्टावबो जेबोखौनो मोनाखै। न'नि मानसिफोरजों रायलायनाय गोजामोन आयै। दा माबोरै मिन्थिबावगोन होनबा? आय' दालाय माथो खालामबावनांगौ जाखो? बुङालासे खिन्थायालासे बहादि थांखो सोराङा? मा जामारखो? सोर लांखो? सोर खालामखो? आरो फनाबो मोनदोंबो मोनदों, हाग्रा गुदुङावसो मोनहैदों। माया बुंदों आरो जेबोखौनो मिन्थियामोननो बियो। दा नंगौना नङा सोर मिन्थिनो आयै? थगाय खाथारदोंसो खोमाहाय जेरै बियो। दालाय बहाथो खिन्थाबावनो बेलाय नंगौबाबो नङाबाबो? बेजों जों दुश्मनिखा बिहा। औ बिहामजो जेबो बिसास गैयाहाय बिजों। खिजानि बे मायाजोंनो थांदोंमोनदां आबाया। दा बोरै मा होनबावनो जाखो? नुवा खोनाया जोंबो मालाय डाइरेक्टलि जेबो प्रुफ गैयालासे हमनोबोथ' हायाना आयै। माबा मोनसे प्रुफ मोननांगोन, अब्लासो दा जोंबो सेबनो हागोन। बाबु हे सोर, नों मोजां जाबाय बाबु। जों नोंनि मोजां जानायखौनो बेसेबा नेगासिनो दङमोन। ओमफ्राय एसे मोजां मोनबायना बाबु? नाथाय नोंसोर ओमफ्राय आं बेयाव बाबु जोंनोथ' नोंखौ हस्पिटालाव लाबोदोंमोन दा। अरे बाबु मा जाखो? नायलाय डक्टरखौ लिंहैयाखैनो। नाथाय मानसियाबो सफैनानैथ' मा जाफिनखो? जानोहाय बोराय थांनाय डक्टरखौ लिंनानै। दं होनबालाय। हाबाब खर' अपारेसन जानायखायनो एसे बोरैबा जादों खोमादां गथ'आ। जोंबो हुस फैग्रा रायलायबायना। नै डक्टर सार, आहा गथ'आलाय माथो जाफिनखो? माथो दासो रायलायथारदोंमोन जोंजों। मादै दा बियो एसेबां मानि रायलायनो हाथ'वा। दाबो बियो जोबोद खमजोरैनो दङ मानसिया। दे होनबालाय डक्टर सार, एसे मोजाङै हामजोबथारथोंसै, उनफोराव रायलायबाय थानोसै। औ दा बेजों बांद्राय रायलायथ'नो हानाय नङा, आरो ओरैनो नायनो हागोन आरो। दे होनबालाय। मानसिया बियो दासो लासै लासै मोजाङाव फैहांदोंना, आरो हामलांगोन दे बियो लासैनो। हामथारथोंसैल'। बे बांद्राय जर होनानै रायलायबाय थानो हाथ'नाय नङा बिजों, नङाब्ला खर'आव एसे बेना प्रब्लेम जागोन ना। औ सार बुजिबाय दे। दे होमबा सिन्था खालामनाङा, हामलांगोन मानसिया लासैनो। बाराखौबा बेखौनो हमथारनानै पुलिसनावनो थानायाव लांनानै एकदम सोंहैथारबा मिन्थिगोनदां जेरै। नाथाय बोरै एमि, माबा मोनसे प्रुफ मोननांगोन। दा हनै जेबोखौनो मोनाखै, माबोरै पुलिसाबो मा खारनाव लांनो हानो बेखौ? बेबोथ' आरो जारलाया। आय' साननानैनो मोनसलाहाय मा जाखो जोंनि न'खरा। आबा सोराङाथ' मारै बिदि जाखो? आंथ' फनखौ खोनानानै मानसिखौसो गिनाय मोनबायहाय। आंबो गिनाय मोनसोबाय आयै। माबोरै आं फोरमायनोसो हाबावला आंनि गोसोनि खोथाखौनो। मा जाखो सोराङा? बिनि फननि हालोदा बिदि बुजिनानैनो मोनला। बिहामजो दाख्लैनिफ्रायनो जेबोखौनो जायाखै नोङो। फैदो बिहामजो, एसे माबा ओंखाम एसे जानानै लादो। नाङा आयै, सोरांखौ मिन्थियागौ मानि आं ओंखामखौनो जानो बोरै। दाथ' आरो बांसिनसो गोसोआव गाज्रि मोनबावबाय आङो। सानफ्रामबो सानो माबा मोनसेथ' खबर मोनसिगोन खोमा होननानै, नाथाय नङा।
नाहरबानो फैसि मोनो आं मानसिखौ बिखा ख्लाब-ख्लाबल' मोनथारसै आङो। आयै फिसा आहा देहाया बिदि थानानै बोरै जानो आइ? नोंबोथ' एसे गावनि देहाखौबोथ' नायनांगोन ना। नङाबा सोरां आबाखौ माबोरैथो नागिरनो आइ? आं नागिरगोन आयै, सोरांखौ नागिरनानै लाबोगोन आङो। औ बिहामजो। फैदो फै आइ, एसे ज' जाहैदिनि ओंखामखौ। जोंबो मालाय बहा जानो सुखुनो, अब्लाबो एसे जासाबनोसै आइ फैदो। आंथ' जेरैबाबो थानो हायो आयै, आंखौ नांजानो नाङा। औ बिहामजो, नाथाय अब्लाबोहाय गोसोफोरानो हामाल' नांबायहाय आंना खोनानानै। आयौ माथो जामारखो मानसियानोथ'। थानायनिफ्राय थाबोबाय एसेबां समनिफ्रायनो मिनि खुसियैनो, नाथाय दिनै हरखाबै बिदिसो जानानै होबाय। दाबो जेबो नांथारलामोन आंनो, बास मानसियाल' मोजाङै मोजां न'आव फैफिनदोंसैमोन। सोरांनि रावखौनो खोनासंनो लुगैनाया हामथारला आङो। ओइ सोरां, बहाथो थांखो नोङो मावजि बोन्दा? सानफ्रामबो समा बारलांगासिनो, नाथाय नोंसो दासिमबो गैया। नोंखौथ' बहा नागिरबावनो आङो हो? मिथिल' इसारा मोनबाबो जागौमोन, दा बहा नागिरबावगोन आं नोंखौ? हे आफा इसोर, आंनो लामा दिन्थिहरना, आंनि सोरांखौ नागिरनायाव आंखौ मदद खालाम। माबा मोनसेथ' राहा हरना आंनो, जायजों आं सोरांखौ नागिरनो हायो। नाथाय मा? ना थारैनो बेयाव मायानिसो गासैबो साल दंजोबो? ना सोरांखौ गायब खालामनायाव मायानिनो आखाइ दंमारो? नाथाय जेबो प्रुफबोथ' मोनाखैना, खालि सन्देहल'सो दाबो। आरो सन्देहल'जोंथ' मायाखौ हमनो हानाय नङा। ना मायाखौनो फल' खालामसै आङो। बिनि आखाइ दंमारोबाथ' बियो सोरांखौ बहाबा दोनखुमा बायदोंबाथ' थांगोन ना, माबा खबर मोनगोन। र' नोजोर होना नायनांगोन बेखौबो। नंमारगौ, बिसास गैया बेजोंबो। नाथाय आयौलै आयौ, सोरां, प्लिज come back। सानलायदोंमोन फुजायाव सानैसो जमा बेरायगोन होननानै, बिदि खालामगोन। नाथाय नै, दा नोंनो आंखौ हारसिं नागारनानै थांबाय बहाबा। सोराङा जेबो जानो हाया, मोजाङैनो दंखायो आंनि सोराङा, आं मिन्थिखागौ ना। मादै? औ एलिसा मामि, जिराय। मा खालामबावनो मामि सना, बिनि दादिया न'आवनो फैनो रोङासै माथो। जोंखौ नागारनानै बहा थांनानै थाहैखो बियो? गाबनो नाङा मादै, ओमफ्रायथ' दादिया फैगोन ना, नों दुखु जानो नाङा। आं माबोरै दुखु जाया जानो आइ? बेंथियाबा मा जाखो? दादिया थाबैनो फैगोन मादै। फैयोबाथ' मोजां नानि, फैयोबाथ' मोजाङानो। मादै, ओमफ्रायो नै नायनाय, आं दादिनि फट'खौ शेयार खालामदों। सोरबाफोर नुसनबायो खोमा, मोनबाय खोमा। हो? ससियेल मिडियायाव दादिनि फट'खौ होदों आङो, ओमफ्राय आंनि गासैबो लोगोफोरनोबो शेयार खालामजोब्बाय। नंगौथ' रानि, बिदि खालामबाबोथ' मोजाङानो। गुड आइडिया सना। दे नों नोंनि लोगोफोरनो शेयार खालामजोब, सोरबाफोर बायसान्स नुफ्लांबायो खोमादां। जागोन मादै। आरो मोजांखौनो खालामदों दे नोङो, आजिखालिथ' ससियेल मिडियाजोंबो गासिबो जाजोबो ना। बेखौनोथ' सानदोंमोन आंबो। आरो आंनि सोराङा नुफ्लांबायो खोमा बोरैबाबा, नङाबा सोराङा जायनाव दङ बिसोर नुफ्लांबायो खोमादां। दुखु जानो नांला मादै, दादिखौ जेरैखि जायाबाबो लाबोफिनगोन ना जोङो। औ लाबोगोन, मानो लाबा जानो। सोरांनि आइ कार्डफोर, ओमफ्राय गासैबो बिनि सिनायथिफोरखौ फबनानै दोनजोबसै आङो। जेनथेन बेहायनो न'आवनो फबना दोनसै आं। माब्लाबा मोजां सम नायनानै गासैबो सावजोबनोसै ओमफ्राय। दाथ' बिनि जिनिसफोरखौबो मोनथाव जायाना, जेरावबो गारि थावजायाबो। पुलिसा नागिरगासिनो सोरांखौ, बोरैबा जुदि मोनफ्लांनांगौबा जारला जागोन। ओरैनो आंनि न'सिम सफैखाबाय पुलिसफोराबो, एसे गिनांगोन ना नङाबा।
ओमफ्राय मानोथो एसे गोलोमफ्रुलाबाय थांखौलाय आंथ' हमजायाखैना दाबो ना आं आन्दारग्राउन्ड जानानैसो थाथोंसै नामा बहाबा साननैसो रोमाया जुदि नों बिदि खालामबाय सन्देहआव डाइरेक्ट नोंखौसो हमखागोन होमबाथ' दाना मा माया माने आंबो सोरांखौ नागिरनांसिगोन अब्लाना आरोथ' मानो हमजानांलाय ओहो मानसियाबोथ' थैखाबायना या थै साला थैबाबो सुख गैया बेजों मानसिजों थै साला नोंनि थाखायनो असान्थि जाथारबाय आङो थांना थानाय समावबो सुख गैया थैनानै थांबाबो आयै बे हरावलाय माथो खालामबाय थागोन नोंलाय बेवलाय खालामाखैथ' आबा मा खालामनो आंलाय माथो हाखरसो जावदों ना मायो हाखर जावनो मा होनलाबायखो नों आबा बेलाय माथो होनबालाय बियो आबा बेलाय आङो गाबोन आङो माने बिबार बायनो सानदोंमोन ना माने बुकिं खालामनानै दोनखाबाय बेखौनो लाबोनो गायनो माबा जावखानानै दोनबाय आङो ओमफ्राय बेबो हरावसो आयै गाबोन फुङाव जावनो हायामोन आरो थै जेनबा फुङाव आरो आङो सोलाबाना माने आङो खामानि थायो अफिसाव थाङो दे होमबालाय आं फैथ' आयै बेथा हामदो नोङो मानोथो फैबावखो मोनायाव माने उन्दुथ'वाखै नोङो आंथ' माला थाब उन्दुफेरा दिनै ओमफ्राय थ'थ' आयै बाहेरायाव बिदि थाबाय थायो नामा ओं आबा थौ न' सिङाव थांनोसै ओमफ्रायथ' नों सानाखै आयै सोराङा मा जामारखो सानदों आबा एकदम सानगासिनो आंबो सानैनो खर'फोरानो साजोबलायलांबाय औ आबा नोमफाया जोंफोरखौथ' मोजां मोनखाया अनखाया अब्लाबो जोंथ' अनोना ने नायनाय दिनै बे गैयियाव जों बेसेबां सिन्था जाबाय थाखो बहाथो थांखो बेलाय बिदि जानांगौ आबा जुरिजोंबो बियो सुख गैयामोन खोमा बेखायनोथ' बहाबा गोमाबाय दाथ' बोरै मोनथिबावगोन आयै ओमफ्रायथ' आं खिन्थु मोजां मोनासैलै बोरैबा बोरैबिसो मोनलायलांबाय बोरैबा माने आबा माने खोनानानै आरोना पुलिसाबो नागिरबाबो मोनासैबा मानसियाबो दासिमबो गैयाबा दे आबा माबा मोनसे जागोन र' जों नागिरगोन ना जोंबो नागिरगोन थु दे आबा न' सिङाव थांनोसै थु आइयाबो माबा दासान्दि बोरैबा रियेक्ट खालामगासिनो जेन'बा मानो ओमफ्राय फुल गायनोनो मोनायावनो जावलायलायबाय आरो बे हाखर जारला जागोनलै आइजोंबो